Hello friends, welcome back to my channel. Asa खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दायो मोजाङै दङ। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। मटामटी भिडिअ खालामनाया खेबनाया माने एसे गोबावानो जाबाय। माने बैसागोनि 2 तारिखआवनो लानायमोन। माने जोङो माने बलांगुरियाव थांनायमोन आरो माने फिसौजोफोर फिसौजो फिसौला माने सासे आबैखौ नायनो थांनायमोन आरो आबैया बिराद बैसो जाबाय नालाय 100 बोसोरनि बारबाय। ओमफ्राय दायो बेखौ नायनो फिसौजोफोर आरो फिसौलाफोर माने नायनो थांनाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो मिथिसिगोन। दा नोंथांमोना भिडिअखौल' नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। एसे जाबाय आबैया ने एबार गोदैसो एसे हो बास फिसा जाबाय ने आबैया फिसा जाबायना देहाया जानो हालाबा बेनोथ' बुजोबबाय सिनस'नाबो होखाबाय ओमफ्राय बुजोबबाय लांदां आंखौ सिनायखायो। दख'ना सिनायबाय ए सिनायबाय सिनायथारो बैहायसो सेस खनना दोनजोब्बाय आं मोजां दाहाय गान दे बेखौ दे गाननांगौ दे बेखौ दे गाननांगौ बाबुखौ थाङा दाखालिबो होनबाय थादों नोंसोरखौ खोन्थालाङासैबो थांनायावबो होनना बुंबाय बाहेरा थांबायना बिसोर फुजानिफ्राय उनसुंनालाय फामिमोनहालाय बैसोआबो 100 बोसोरनि बारबाय नालाय आबैया दा बेखायनो बांद्राय सिनायनो हाला फिसौफोरखौ मोजाङै नायथाबथारबासो हमनो हायो आरो ए सिनायबाय एबार सिनायबाय जानो हायैयासो दा बयलार बाबु ओमफ्राय फामिखौलाय सिनायबाय बयलार रायलायदो आबैजों एसे नायना होलायदों फट'खौ 100 बोसोरनि बारबायलै आबैया ने 100 बोसोरनि बाराखै दा बारबायना फिसौफोर फैदोंलै आबै फिसौफोर नायनो नाहरदो गासिबो सिनायखायोना आबै रानिमोनालाय आयं मा खालामदों लिया मा खालामदोंलै साजायदों बैसागोनि सौराय जाफैदोंलै आइमोननाव बलांगुरियाव ने गामियाव औ आबैखौ नायथावथाव ने नायफैदों बिबैखौ नायनो लुबैबाय थायोबा बेबो सा मिस्थि निमखि ने ओमफ्राय सौराय
आबैखौबो नायबाय लोगोसे जोङो बैसागोनि दिनै एसे माने सौराय सा बायदिसिना जाबाय आरो बैसागो बोथोरनि ज'नो ओमफ्राय दा बिनि उनाव दसे रंजालांनोसैबो बैसागोनि नामाव दे लागाव मुसा खुरमाफोरनाव बेरायला हैजोबसै दिनै सोरनाव सोरनाव हाबनाय जायोथाय बुंनो हाया आरो आबै सासे दंबावो बे आबै सासेनावबो थांगोन जोङो दा नोंथांमोना नायलांबायल' थादो जोङो एकदम सोरनाव सोरनाव थांनाय जायो बेरायला जोबलांसै दिनै बैसागो बोथोरनि जों मागिफानोसैलाय नोंसोरजों बैसागो जाफैदोंलै जोङो बलांगुरियाव नै जाबाय नै पकेटाव सोना होबाय नै जाबाय सारियाव फैलायबाय नै फालो फालो आलासि जाफैदोलै जोंहा नै अक्सिगुरियाव नै बे आबैनाव फैदों नै खाफाल मोननानै फैदों माथो खालामनो खमाया फैबा खमायाथ' फैयोब्रा दोखागोनला होनांगौ दा नङाबा नोंसो जोंनो होनांगौ दा नों जेनबाय नालाय जाजोबबाय आं बयबो एसे होथारो थादो coba coba deh bisa deh बैसागोनि आलासि जाफैनाय नै सानसारसे हर हरसे जानोसै एकदमबारे फुंनिफ्रायनो औ जोबथाना औ आरो दा जाखांनानै मोसानायजों माजों एकथाबो बाजिनो हागौ खुनु थिग गैया आइटेमफ्राबो नै गोगोमथार अमा गोरान दं दावदै दं बोरमा बेदर दं दालि ओंख्रि दं सालाद दं नै गोथाव दा दे जादो coba गोथाव दा जोबोद गोथाव जानाय लोंनाय आच्छा